लोगोफोर नोंथांमोननि गिबांनि बे एस ब्लगार बय चेनेलाव बयबो लानाय जाबाय नोंथांमोना नायगासिनो दं एस ब्लगार बय मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो कामाख्या स्टेसनाव ओंखारबाय आरो ओरै कामाख्या दं जों दा बेरायगोन आरो मानसियाव नोंथांमोना नायलांबाय डाइरेक्ट फैनानैसो मोनफैनाय जाबाय माथो आंना बारा थिग जायाखै दे गासिबो एकदम मोजां बेकग्राउन्ड दं बेकग्राउन्डफोरखौ नाय बेकग्राउन्डफोरखौ एकदम हेभि दं माने बेकग्राउन्डफ्रा स्टेसन बिदिनो जायगाफोरा बिराद फेसिलिटिफ्रा बिराद मोजां आरो जायगा ओइयाव दंमोन दहाय जों गोजौआव गाखोनाया आरो गोजौआव गाखोनाया जों दहायो थुलाथ' जायगाफ्रा बिराद मोजां दै स्टेन्डार्ड नुजोबो माखौबा जायगाफोरखौ ओरैनो थांगोन आरो जों दा ओरै थाङो सिगांखै बिदिनो हेल' लोगोफोर माने जों दा फुंनि ओंखाम जाना लानो नागिरसै आरो एसे जों ओंखाम जाना लानि दसे नैयावनो आं एबार जों खेबनै जासिगोन आरो ओंखाम जानाया एबार जों खेबनै जासिगोन इयाव ओंखाम जानाया नैबे हटेलाव आरो बे हटेलाव खेबनै जासिगोन एबार ओंखाम जानाया आं खेबनै फैबाय माने एबार जों फैनाय खेबब्रै जाबाय खिन्थु इयाव ओंखाम जानाया एबार जों खेबनै जाबाय आरो एबार जों खेबनै जागोन जानाय जायगाखौ माने होनानै लाजोब्बाय जानायलाय रेडि लाजोब्बाय आरो होफैबायबो दा दै होफैबावनांगौ दं माथोआ बोरैबा जानायखाय आं माने रायलायफोरबो नांबाय थादो नायदो बेफोर नैयो पापर ओमफ्राय दालि ओमफ्राय बिदिनो बायदिसिना जुल होदों आरो ओमफ्राय नैयो आलु खोमा ओमफ्राय दा जों अमा बेदर जागोन अमा बेदर लाबाय माने अमा बेदर जासिगोन नालाय अमा बेदर लाबाय आरो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ आं हानायमानि दिन्थिलांबाय थागोन रेडि जाबाय जानाय लोंनायनि हेल' लोगोफोर दा फाइनालि जाखांबाय जाखांजोब्बाय जोङो दा जोङो जि खामानिनि थाखाय फैदोंमोन बे खामानियाव थांसिगोन जाखांबाय नालाय जानाया गोबावबो जागोन माने जों एसे गोबाव जागोन मानोना होनबा जाय खामानिनि थाखाय फैदों बे खामानिया थाब जोबाबो जानो हागौ माने बे जाय खामानिनि थाखाय फैदों बे खामानिया जुदि थाब जोबबासो जों थाब ओंखाम मोनजाफिनगोन हटेलफोराव सजों जाना लाखाबाय आरो दिनै मैया मोनायावनो जाना फैनाय नालाय उखैबाय गोगोम उखैदोंमोन आरो खेबब्रै खेबबासो लाना लाखादों माने बेसेबां बुरजा लाना लाखादों नायदो सियारा माबायदि गिदिङो गिदिङो दखानफ्रानो दासिमबो खुलियाखै लासै दासो खुलिलांदो दासो खुलिलांदो लासैनो खुलिथ'वाखैनो आरो मस्त गिदिर बिल्डिं लै वाव नायदो जों मा गोजौआव दं वाव देखो गोजौनिफ्राय ओरैबायदि हेभि नुहुरो नुवाखै गोजौनिफ्राय ओरैबो नै
दा जों बास गाखोसिगोन आरो बिदिनो जायगाफोरा हेल' लोगोफोर दा जों माने सिलफुख्रियाव थांनो थाखाय बास गाखोबाय नै ट्रेननिफ्राय ओंखारनानै ओंखाम जाना लानानै दा जोङो सिलिगुरि थांनो थाखाय बास गाखोबाय आरो सनदाननानै बासनिफ्राय ओंखारबाय नै बासनिफ्राय ओंखारनानै थाबायदों आरो ससे मस्थ' गिदिर बेग लाखादों आंथ' नै CSC head office मध्ये भेटा जोङो हेड अफिसाव दंफैयो जों दा गोजौ CSC वाव फाइनालि मोनफैबाय जायगायाव नै दो मेना CSC मेन हेड अफिस मोनफैबाय गोजौआव फैबाय नै CSC हेड अफिसनो रुमफोरखौ नायना लादो जायगाफ्रा स्पेसियेल आरो जेनेबा जायगाफोरखौ नायना लानि नै ओरै टिभिबो दंबावो माने जायगाफोरखौ नाय हेभि स्टेन्डार्ड क्लासरुम देखायदों आरो जोंना मेमा क्लासरुम खोन्थादों आरो माने क्लास CSC दं ओरै रुम देखायदों आरो जोंनो माने मेमा CSC नि माखासे रुमफोरखौ देखायदों ओरै नै बेबो रुमनो CSC नि क्लासाव सारमोननि सिट आरो सारमोन जिरायो ओरैबो बेफोर सब रुम गोजा आरो जेनेबा CSC नि क्रसनि रुम गोजा नै बेबो नाय ओरैबो दं नै ओरैबो CSC नि रुम स्टेन्डार्ड गोजा ना क्लासरूम नहीं है कभी कभार ऐसा होता है कि टॉयलेट पूरा फुल हो जाता है स्टूडेंट्स पास आते हैं जोंनो मेमा माने रुम देखायदों आरो CSC आव जेसेबां क्रस रुम दं बेखौ दिन्थिजोबदों आरो बेफोरो जोंनियाव जेराव दंमोन दहाय दसे बेफोरनो क्रसनि रुम गोजा रुमफोरखौ नाय CCTV जोबनाय गोजा सब
Neyim ne lan ne? Journalism mana journalism? Moनसे journalism room ni. Ha? Journalism room na ye. Journalism. Ibu mesti mandang. Ha? Karena mama room dia. Hardware room dia. CSC ni माखासे जोङो क्रस रूम नायबाय जोंना मेम दं मेमा खोन्थाबाय जोंनो माखासे CSC नि क्रस रूमफोरखौ हेलौ लोगोफोर फाइनाली जोंना खामानिया जाबाय माने जों जि जा खामानियाव फैदोंमोन बे खामानिया जाबाय आदामोनहाबो दा जों ओंखारनिफ्राय CSC अफिसनिफ्राय जों दा ओंखारबाय गुवाहाटी टाउनाव ओंखारबाय आरो गुवाहाटी स्टेशन यो जों गुवाहाटी स्टेशनाव मोनफैयो आरो दा माने गुवाहाटीनिफ्राय गाखोसिन दिनै हटेला ओरैबायदि गिदिर माने गुवाहाटी ट्रेन स्टेशन खाथियावनो मोनसे हटेल दं गिदिरनो बे हटेलाव नै बिदि मोनसे एडभान्स फैसा लाखानाय जायो बेबायदि एडभान्स मोनसे फैसा लानानै बेबायदि मोनसे कार्ड होनाय जायो माने बेबायदि रिसिप्ट होयो आरो बे रिसिप्टखौ बेयाव डाइरेक्ट खोन्थाहैबासो माने लाबो आरो ओंखाम बायदिसिना नों मा जायो बिनि रिसिप्टखौ बेयाव हैबासो माने होफैयो आरो स' नोंथांमोना मालाबा हाबबा मिथिगोन हेलौ लोगोफोर माने जों दा मोनानि ओंखाम जानो थाखाय हाबबाय गुवाहाटी ट्रेन स्टेशननि खाथियावनो आरो हटेल दं मोनसे गिदिरथार बेयाव जों ओंखाम जानो हाबबाय मोनानि दसे जों बेयाव जानानै दा डाइरेक्ट थांगोन ट्रेन गाखोलांसिगोन आरो मोनानि ओंखाम जाना थांसिगोन आरो हटेला गिदिरानो बरियानो एकदमबारे